सानानै माबायदि जादों लोगोफोर आं नायसनबावाखै माला लांनो हागोन बेसे गोबाव थानांबावगोन माने अनेकथा कुइसन सोंबाय थायो डेन्जार गखादों साव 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 सावनो दैया मादैमोननि स्कुटिखौसो लानानै फैदों ओमफ्राय बोरायखौ आं मोनसे खामानियाव जादों लोगोफोर आं नायसनबावाखै दासो बेवाय होनना आं दहाय वाट्सएपआव हगारनाय नुखादों समायनाखौ ओमफ्राय आं सानदों ओइ नङा दा फुङावथ' हगारनाय नुदों आङो वाट्सएपआवहाय ओमफ्राय आं ओइ बेबा मा होननानैसो थादों आं नै नालाय आंबो नुफेराखै र' दिनैसो फार्स्ट टाइम नुदों सान्दुं गोसा नालाय मा जादों हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर मर्निं नुवाखै साना दिनै माबायदि जादों माने आं दहायनो मर्निंआवनो सासे लोगोखौहाय वाट्सएपआव स्टेटास होनाय नुखादोंमोन आरोना ओमफ्राय सानबायखि आं एसेबां माने माथा माथाखै मर्निंनिफ्रायनो आं दिनै एसे माने टेनसन आरोना मानो होनब्ला न'निफ्राय एकदम मा होनबावनो रायलायथ'ला आङो बेफोरखौहाय टेनसनाथ' टेनसन ओमफ्राय आं माने थाल लायाखै आरोना ओमफ्राय दासो बेवाय होननानैसो नायबाय माबायदि नुदों गोजौआवहाय मिन्थिया मा जादोंथाय आं मालाबाबो बिदि जानाय नुफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम जानाय नुदों ओमफ्राय सनालिया खुसि जाथारदों रेमब' जादों होननानै माने रेमब' बायदियानो ओमफ्राय कालाराल'सो गैजोबा नालाय बेबायदिनो जाहांदों नालाय बेखायनो बिराद खुसि जाथारदों आरोना मोजां मोनदों उन्दैफ्रा स' लोगोफोर मावनानै ओरैबायदि सान्दुं गोसा दिनै मर्निंनिफ्रायनो गस्ला सुनांगौ गांनै गांथाम स' लोगोफोर जोंना मोनसे प्रब्लेम जानानै होदों आरोना बोरायना बाइकआथ' जाया मिन्थिखायो बानायलागासिनो बाइकखौनो बानायबाबो थावसोनो खोन्थादों मेकारा ओमफ्राय मेकारा फैगोन आरोना थाव सोनानै दोनगोन ओमफ्राय मादैमोननि स्कुटिखौसो लानानै फैदों ओमफ्राय बोरायखौ आं मोनसे खामानियाव दोनहरनो नागिरदों दा मालायनि गारि लानानै फैनांगोन उपाय गैया आं थावखौ लानानै बे दोनफैदोंसै आंखौ बास स्टेन्डसिम बिनि उनाव मेकारखौ लेंहरनोसै मैया हाबलांथारबाय हाबलाङासै आरोना मेकारा खानाय सिनजाबाय बोराया एसे मोजां नुबाय खानाय सिनजानानै होमबालाय 100 थाखानि लादो थावखौ हा नों नांखागोनबा जेरैबाबो थाव लानानै सोखाया बथलावसो एसेनो खालामाखै बे माबाय मादैबो फैया स्कुटिखौ फाननोसैनो ओमफ्राय बायनो थारदो दा होननानै बुंदों स्कुटिफोरना 60,000 फानसै बे गाव सालायग्रा बिदि होनदों बेसेबां नङालै ओमफ्राय किस्ति मोननै होबावनांगौनो नैबे मास होबा मोनसेल'सै थांगासिनो दं आं बास दोननानै थांथोंसै बेयो बेसेबाया फिसाजोंसो ना फानाबो दं मास मोननै दङ होनदों किस्ति मा गारि बेनालाय मा प्लेजारसो ना मालाय नंगौमोन मा खननि बायदिसो दा औ बिदिनो मा खिसि मोनजागोन मा खननि बायदिबो दंबावसो बेना एसे आलदा मडेलसो प्लेजार मामा बेना दाख्लैना नों सालायदों जुपिटारसो बेना ओमफ्राय होनदोंमोन नोंसा लानो लादोंमोन फैसानो जोंहा मा जादों होननानै बुंदों आं मिथिया माखौ होनहरदों होननानै बुंदों जेबो होनाखै दहाय होनदोंमोन आरो बाससिम दोनफैनानै थांबाय बेयो आं मोनसे खामानि होदों बेनो माने सासे मानसि न'आव थोनहरदों आरोना आं मोनसे खामानि दङ ओमफ्राय गारियानो बानायबाबो जायासै आरोना बोरायना प्रब्लेम होबाय थाबाय ओमफ्राय दा मेकार फैनो नागिरदों बेसेबां बानायबावनो आरोना जा फैसा जाबाय बिनि गारियानो ओरैनो फैसानि प्रब्लेम जाखादों ओमफ्राय मानावसो फैसा बिहरदेरनांदों आरोना मायासो हरदों बानायनो ओमफ्राय दायो नायसै जायो ना जाया जाबा जाबायसै जायाबा जायासै थाथोंसै बानायबाय थानो हाला फैसाबो गैयाना ओरैबायदि प्रब्लेम एसे दा मेकारा मा होनो थाव सोबावनो थिनदों आरोना सोथोंसै दाहायो न'आव फैफिनबाय दायो लोगोफोर लानानैहाय ओमफ्रायो थावखौ सोनो हागोन ना हाया आं मिथिला जिखुनु जाया सोनानै दोनबा दोननोसै दोनाबा थाथोंसै दा गावसोर सफैथोंसै ओमफ्राय मेकारा दा फैथोंसै आरोना माथो होनबावनो बिराद प्रब्लेम होगासिनो दं आरोना बेयो गारिया ओमफ्राय बिदिनो मा जे जाबाय थायो गारि मेचिन जिनिस ना बुंनो हाया आरोना लोगोफोर स'
नायनोसै दा खयथायाव फैयो मेकारा फन हरनानै लेंहरबायमोन आङो दा मा होनो आरोना बोथोरा नायदो लोगोफोर दहाय एफा जे सान्दुं थिं थिं दुंदोंमोन नै अखा दांग्रालायबाव गिदिरनो फिसा नंबावा दानि बोथोरफोरखौबाथाय बिसास खालामजाया आरोना नुबायना गोसोम जाजोबलायबाय आरोना लोगोफोरजों एसे नागारलायबाय आरो दाना द्रां होफिनलायगोन खुनु बिसास गैया अखा दांग्राया गैलालाय नै अखा फिसा मिहियासो थालायबाय दानो दसे उनाव जे द्रां होफिनलायगोन लोगोफोर मा होनबावनो देन्जार गखादों साव दैया लोगोफोर अखाया नागारबाय दायो ओमफ्राय आंबो ओंख्रि जाननानै लाखाबाय लोगोफोर मानो होनब्ला अखानि बोथोर माने जेबो गेरेन्टि होनो हाया आरोना आङो सान थाखानायावनो संनानै लाखाबाय ओमफ्राय माथो होनबावनो दिनैबो दिना बिदिनो थांबाय आरोना ओमफ्राय दासान्दि दिनफ्राबो मोजां नङा माने खुनु गेरेन्टि होनो हाया लाइफआबो बेबायदिनो जागासिनो दं आरोना खुनु गेरेन्टि होनो हाया माब्ला मा जायो माब्ला मा मायो बिदिनो लाइफआबो प्रब्लेम सोलिगासिनो दं आरोना लोगोफोर माथो होनबावनो स' न'निफ्रायबो फनानो फन बिमाया दिनै मर्निंनिफ्रायनो फन ओरैबायदि जे फन हरबाय 10 बारसो जाबाय आरोना मर्निंनिफ्रायनो फन हरनाया माने हायाथ' जोंना दाबो जायाखै नालाय बेखौनो एकदम माने खबर लानो थोनगासिनो दं आरोना ओमफ्राय गामियावबो खबर लागासिनो दङ ओमफ्रायो आमाइबो आनैबो आमाइ गेदेरमोनहाबो ओमफ्राय आरो जोंहाबो ओमफ्राय माने बाबायाबो दहाय रायलायहैदों होननानै बुंदों सोरनाव रायलायखो बेखौथ' आं मिथिला ओमफ्राय आंबो रायलाया नङा रायलायबाय मेरला मानसिजोंनो ओमफ्राय ओरैजाय जोंनिथिंबो नागिरबाय बाट रावखौबो मोना आरोना ओमफ्राय माने थाबाबो आरो दानि जुगावथ' आरो थाखा फैसाखौहाय खुनु माने गेरेन्टि होनो हायाना ओमफ्राय माने बिसास खालामा आरोना बांसिन मानसिफ्रानो मानो होनब्ला बेबायदि प्रब्लेमा सिगाङावनो जानानै थांबाय आं नोंसोरनो बुंखादोंमोन आंहा फैसा मोननांगौ ओमफ्राय बिसोर मानसिफ्रा माने दासिमबो फैसाखौ हराखै दा बिसोर हरोमोनब्ला आंहा बिदि एसेबां प्रब्लेम जानाय नङामोन आरोना ओमफ्राय दायो माने रावनावबो बिदि बिनांनाय नङामोन बा एसेबां माने माथा मारिनांनाय नङामोन आरोना ओमफ्राय हरासैबा आरो माथो खालामनो आरोना लोगोफोर माथो होनबावनो बेखायनो माने थाखा फैसाखौ बयबो हरनो गियो डाइरेक्टलि ओमफ्राय नायनोसै मा जायो माने बिराद टेनसन आरोना लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय आं होनबाबो थायो मिनि खुसि रंजा बाजा बेबायदिनो आरोना ओमफ्राय मानसिनि लाइफआथ' बेबायदिनोसै आरो माथो होनबावनो दुखु सुखुआथ' थाखायो जायो आंनाबो मेरला प्रब्लेम जेब्लासिम माने बिमाखौ लांनो हायागौ माने टेनसना जोबनाय नङा आरोना बेबायदिनो ओमफ्राय बुंबाय थायोना बिमायाबो बारनो ओमफ्राय जेनेबा बेना जों जेसेबां साननो हायो एसेबांखिनिखौथ' साननो हाला नालाय लांदो आंखौ थाबनो माला लांनो हागोन बेसे गोबाव थानांबावगोन माने अनेकथा कुइसन सोंबाय थायो आरोना माने बुजायबाबो माने दा बुजायबा दा दसेल' आरोना ओमफ्राय आरो माने बुंफिनबाय थायो आरोना ओमफ्राय मासाबोथ' माने बारलांबाय नालाय 3 मान्थजों लांनो थिनदोंमोन दाथ' 3 मान्थ बारायानो जाबाय 4 मान्थानो जालायलायसिगोन नालाय ओमफ्राय एसे देहाबो प्रब्लेम होदोंनो गावनाहाय माने उदै सादों होननानै बुंदों आरोना बेयो माने देहाया सिगांनिफ्राय एसे गाज्रिसिन जादों होननानै गावनो खोन्थादों आरोना ओमफ्राय बेखायनो बिराद टेनसन जायो आरोना आंबो माथो होनबावनो माने टेनसनाथ' जायो बयनिबो लाइफआव नोंगौ आंबो बुजियो आंनाबो जायो सिगां खिन्थु बाट होनबाबो आं एसेबां शेयार खालामामोन आरोना नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय दायो माने एकदम बारानिफ्राय बारा जागासिनो दंना ओमफ्राय बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय गाज्रि मोननाङा लोगोफोर स' माने
बोरैबा मोनो आरोना थानोबो सुखुवा ओमफ्राय टेनसन जायोना ओमफ्राय बेनि थाखायनो ओमफ्राय टेनसनफोरजोंनो जेबो माने मावनो दांनो जानो लोंनो गोसो जाया आरोना बाट माथो खालामनो उपाय गैया आरोना लोगोफोर स' दिनैनि ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय आं थाबैनो गोदान आपडेट लाबोगोन आरोना लोगोफोर स' बिदिब्ला बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार